आर्टिस्ट गिल्ड गुवाहाटी आसाम गुबुन गुबुन समाव रायजोआव समाज हारिमुआरि बिथिङाव बावसोमनानै खामानि मावबोनाय सुबुंफोरनो बान्था होबोनाय बायदिनो बे खेबाव आसाम प्रदेश बिजेपिनि नेहाथारि गवालपारानि थिनामनि दैमारिनो होनाय जायो। गवालपारानि थागिरि आरो आसाम प्रदेश बिजेपिनि नेहाथारि थिनामनि दैमारिया समाज हारिमुआरि बिथिङाव बावसोमनानै खामानि मावबोनायनि थाखाय 2023 मायथाइनि आरहन समाज हारिमुआरि गोरोबथि बान्था गथायनाय जायो। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।